मेदाघाट दखरा एबसुआ गेवलां रंजालि बैसागो फोरबो फालिदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मेदाघाट दखरा एबसुआ सानजा बनगाव गामि जौमा आफादनि मददजों मदाराम ब्रह्म गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथार बनगाव सानजा सुबायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गेवलां रंजालि बैसागो फोरबो फालिदों। बे फालिथायनि हाबाफारि बादियै फुंबिलि आरजनि उनावनो हाबाफारि बादियै रंजालि बैसागु फालिथाय आरो गौथुमनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, बिफां फुलि गायनाय, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय हाबाफारिफोरखौ मावफुङो। लोगोसे रंजालि बैसागु फालिथायजों लोब्बा लानानै गामिनि गेदेरफोरखौ खुलुमनाय एबा मान बावनायनि उनावनो दाबफ्रोमबो गामि आफादफोरनिफ्राय बाहागो लाफैनाय मोसाखावरि हान्जाफोरनि बैसागु मोसानायखौबो नुनो मोनो। बे हाबाफारियाव 12 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर', बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देस्वर बर'जों लोगोसे मेदाघाट दखरानि सिङाव थानाय गोबां गेदेमा सुबुंफोर आरो मोसाखावरि हान्जाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि बयनिसिमबो आङो मेदाघाट दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बयनिबो देरसिननिसिम खुलुमनाय आरो दुइसिनफोरनिसिम आंनि अननाय आरो बोर सारस्रिनायखौ आं बावहरग्रोबाय। जोङो मेदाघाट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सानजा बनगाव गामि जौगा आफादनि मदाराम एमइ स्कुलनि नैबे गेलेग्रा फोथाराव जोङो गिबियाव बर' फरायसा आफादनि जि गोथार आरज बेनिफ्राय जागायनानै गोथार फिरफिला बिरहोनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसेनो बैसागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि सावगारि बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनि गोसांनानै बिबार बावनाय हाबाफारिजों लानानै जोङो गेदेरफोरखौ खुलुमनाय, उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय हाबाफारिखौ जोङो मेहेरगोनाङैनो खालामनाय जादों। जोङो बे बैसागो फोरबो फालिथायखौ जोङो मेदाघाट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2013 मायथाइयाव जों जागायदोंमोन। सम आरो थासारिया जोंनिया गोरोबैयाव जोङो दिनै नैबे खुंनायजों जोंनिया खुंगा ब्रैथि जाफैदों। बे जोंनि थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि बर' समाजाव देरसिनफोरखौ जों मानिनाय, सन्मान होनाय, मानिलायनाया जोंनिया खोब खमायलांनो हमगासिनो दङ। बेबायदि जोङो खमायलांनायफोरखौ गैया खालामनो थाखाय बा जों गेदेर उन्दै मान होलायनायखौ जों लाबोफिननो थाखाय दिनै नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों। जों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोरा गावनि गुबै दामजुफोरखौ लायालासिनो जेने मोसानाय माबानायफोरा जोंनिया एसे बारा जालांनो हमदों। दा बैफोरखौ जोङो होबथानो थाखाय गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गावनि आंगो हारिमु दामजुजों रंजानायखौ जावरिखांहोनो थाखायनो दिनै नैबे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। लोगोसेनो जोङो जोंनि इयुन उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो जोंनि गावनि जे हारिमु दामनाय देनाय बेफोराव जोङो गोख्रों खालामनो थाखाय जोङो दखरा आफादा हारिमु मावबादाखौबो जोङो लानाय जादों। खाम, सिफुं, सेरजा दामनाय। बेनि गेजेरजोंनो जों मिजिंथिगोन जोंनि जि इयुन लाइमोनफोरा बेफोरबायदि गावनि आंगो दामजुजों दामनाय देनायनि गेजेरजोंनो जोङो बर' समाजनि हारिमुखौ जों लाखिनो हागोन। आं बेखौनो मिजिंथियो।